बे बिटिसिनि जानो गोनां बेवहाय जोङो एबसुलिट मेजरिटि लानानै जोङो सरकार दागोन बेखौ जोङो रोखा बुंनो हायो। आरो बिटिसिनिफ्राय जेसेबांनाखि पावार फांसनफ्रा दिनै आसाम गभर्नमेन्टआव थांफिनदों बेखौ जों लाबोफिननायनि जेनाखि प्रतिश्रुति रायजोफोरनो होदोंमोन जों बेखौ मावफुंगोन। लाइमोनफ्रा दिनै थांनाय प्रमद बर'नि 4 बोसोर जे रायजो खुंनाय बेवहाय दिनै लाइमोनफोरनो रावनोबो साख्रि होनायखौ नुनो मोनाखै। दिनै जोङो मानासि हादान बे हादानाव दिनै मिटिं खालामफैदों। थांनाय एमपि इलेक्सननि उनावहाय जोङो गोबाव सम रायजो राजाफ्रा माइ गायनाय फुनायाव जों बेस्थ' दंमोन। दा माइ फुनाय गायनाया दिनै जेरावबो जोबजोब्बाय। बेनिखायनो जोङो दिनै जे बिपिएफ पार्टिनि जे आइडिय'लजि एन्ड प्रिन्सिपल बेखौ लानानै जों दिनै गामि गामि हाबफिनदों। दिनै बे गामियाव सुलिया खाथा गामियाव दिनै जोङो मिटिं खालामफैदों। दिनै रायजो राजाफ्रा रायजो लैहोर लैहोर ओंखारदों, हिनजाव हौवा बयबो बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों। जोङो बिपिएफ दोलो हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थि बे बिटिसिनि जानो गोनां बेवहाय जोङो एबसुलिट मेजरिटि लानानै जोङो सरकार दागोन बेखौ जोङो रोखा बुंनो हायो। दिनै रायजो राजाफ्रा खौसेयैनो दङ। थांनाय जे एमपि इलेक्सन बेवहाय जोङो बाङाय भटआव जों जेनदों। दा बे जेननाया जोंनि बिपिएफनि जेननाय नङा। बेवहाय माखासे कौशल गथ' भाबै बिजेपि आरो इउपिपिएलआ लोगो नांनानै माखासे जोंनि इभिएमखौ टेम्पारिं खालामनाय माबा मोनसे एन'मेलिस खालामनायनि गेजेरजों जों जेननांदों। दा बेवहाय फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो जे देरहागोन बेखौ जों बुंनो हायो। एबसुलिट मेजरिटि लागोन जोङो 25निफ्राय जोङो 35टानि गेजेराव देरहानानै एबसुलिट मेजरिटि सरकार दागोन। आरो बिटिसिनिफ्राय जेसेबांनाखि पावार फांसनफ्रा दिनै आसाम गभर्नमेन्टआव थांफिनदों बेखौ जों लाबोफिननायनि जेनाखि प्रतिश्रुति रायजोफोरनो होदोंमोन जों बेखौ मावफुंगोन। दिनै हानि पाट्टा होनायनि बाथ्रा दं बेखौबो जोङो मावफुंगोन। बेनो नाम्बार 1 एजेन्डा जागोन। नैथि एजेन्डा जोंना जागोन जे जोंनि लाइमोनफ्रा दिनै थांनाय प्रमद बर'नि 4 बोसोर जे रायजो खुंनाय बेवहाय दिनै लाइमोनफोरनो रावनोबो साख्रि होनायखौ नुनो मोनाखै। दा जोङो बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जोङो लाइमोनफोरनो दिनै जों साख्रि होनायनि बेबस्था बेखौ जों खालामगोन। आरो जोङो लोगोसे जोंनि हा हुनि रैखाथि होनाय बेनि सायावबो जों खामानि मावगोन। आरो जोंनि जेनाखि हारिमु थुनलाइ राव आरो जोंनि बर' बिजोंखौ फोथांनाय बा जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबांनाखि फरायसालिफोर दं एसामिस मिडियामानो जा बा बर' मिडियामानो जा गासिबो फरायसालिफोरखौ जोङो फोथांनायनि बेबस्था बेखौ जों खालामनानै होगोन। दा जोङो जोंनि बिपिएफनि आदर्श आरो नितिखौ लानानै जों आवगायलांबाय थादों। रायजोफ्रा निस्सय जोंखौ हांख्रायदों आरो हांख्रायनायखायनो जों हारसिङै गेलेनायावनो दाख्लै जे जोङो 4.5 लाख भट मोनबाय बेनि थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ साबायखर होयो। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे नोंथांमोना जोंनि बिपिएफ दोलोखौ बा जोंनि मानाव गेदेर दैदेनगिरि हाग्रामा महिलारिखौ जाहाथे मदद खालामो आं बेखौ दिनै खावलायगोन। जेब्लासिम हाग्रामा महिलारिया सरकाराव फैया बिपिएफ दोला सरकाराव फैया जोंनि लाइमोनफ्रा गोदाव सोराव जागोन। जोंनि हा हुफ्रा दिनै आलाय सिलाय जाजोबगोन। जोंनि बर' हारिया थांनानै थानाय दिनै हां थिफुं जे अबस्था दिनै आइसिइउआव दङ जोंनि बर' जाथिया, आइसिइउआव दङ दिनै 6 सिडुल बिटिसिआ। दा बेखौ जोङो बोरैबाफोर जाहाथे रायजो राजानि मददजों जाहाथे जोङो बरननानै लाबोनो हायो बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ गुरलाब बयखौबो आं दिनै खावलायगोन जाहाथे बिपिएफ दोलोखौ मदद होनानै जोंनि जे मोनफ्रोमबो जे मावनांगौ खामानि आरो जोंनि मोननांगौ अधिकारफोर बेखौ जाहाथे नोंथांमोना मोननो हायो आरो मावफुंनायाव जोङो नोंथांमोननि मददजों जाहाथे मावफुंनो हायो आं बेखौ खावलायो।